खुलुमबाय गासै आंनि बर' आंगोनि आंगो बर' फिसाफोरखौ फिन खेबसेबाव नै आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आं बरायहरनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि आं भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो, आं दिनै आंनि आंगो बर'खौ मोजां मोननानै आंनि नैबे थौले मेलेमजों लिरनाय बा सुजुनाय मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै रोजाबनो सानदों। जादों जाया बे नोंथांमोननि सायाव, थेवब्लाबो दिनै आं लिरगिरिबो नङा बा अबेबा आङो माने रोजाबगिरिबो नङा। दिनै आं थेवब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव आंनि आंगो बर'खौ मोजां मोननानै आं दिनै मेथाइ सुजुदों। बेनिखायनो आङो नोंथांमोननि दिनै मेथाइखौ रोजाबनानै दिन्थिनो होननानै नैबे भिडिअखौ आं लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। मेथाइखौ मोजां मोनो सोरबाफोर खोनासंनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो। जोंनि बर' हारिनि आंगो बर' फिसा होननानै आंखौ जुदि सानोब्ला, आंनि मेथाइखौ मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो। हानायमानि आंखौ सापर्ट होनो नाजा, जाहाथे आं नोंथांमोननो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो। जोंनि हारिनि बागै आं मोजां भिडिअ लाबोनो हायो। जोंनि हारिखौ आङो जौगाजानो लुबैयो। बेनिखायनो आङो नैबे मेथाइखौ लानानै फैदों बिथां रन्जन दैमारि सारनि आरो बिथां जोंनि दैदेनगिरि प्रमद सारनि। प्रमद सार, नोंथाङा आंखौ माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। आरो रायजो राजा नोंथांमोन, मेथाइ खननाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ आंगोनि आंगो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। आंखौ गावनि आंगोनि बर' फिसाया दिनै जेबो रोङाबाबो बर'नि थाखाय दोंसे मेथाइ सुजुदों बिदि साननानै आंनि मेथाइखौ खेबसेबाबो खोनासं आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामना हो, आनसाबस्क्राइब खालामना हो, आं जेबो मोना। सोरबाफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना हो। आंगोनि आंगो बर' फिसाफोर, फै बिदिबा आंनि थौले मेलेमजों लिरनाय। अब्ला फै बिदिब्ला लोगोफोर, खोनासंदो। मानो बिदि खालामखो, मानो बिदि खालामखो प्रमद बर' सार, नों रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? मानो बिदि खालामखो प्रमद बर' सार, नों रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? मानो बिदि खालामखो? नोंनोथ' बुंदोंमोन बै समाव, नासयजानाय बर' हारिखौ आं नायफिनगोन। नोंनोथ' बुंदोंमोन बै समाव, जेलाव थानाय सुबुंफोरखौ उदां खालामगोन, जेलाव थानाय सुबुंफोरखौ उदां खालामगोन। दिनै बहा थांखो बे रावा? दिनै बहा थांखो बे रावा? मानो बिदि खालामखो प्रमद बर' सार, नों रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? हनै नायहर बर' बिमानि मेगनाव मानि मोदै बोहैदों। नोंथ' बेफोरखौ बुजिला, नोंथ' बेफोरखौ बुजिला। गावखौल'सो सानबाय दिनै नों सार, गावखौल'सो सानबाय दिनै नों सार। मानो बिदि खालामखो, मानो बिदि खालामखो प्रमद बर' सार, नों रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो? मानो बिदि खालामखो प्रमद बर' सार, नों रन्जन दैमारि सारखौ आलाय सिलाय मानो खालामखो, मानो बिदि खालामखो? बिदिबा आंनि इसोरजों अनजाग्रा बर' सुबुंफोर, बेखिनियावनो आं दोनथ'नोसै, गोजोन्थों।